धोरोमनि दावहानि थाखायनो जोबस्रांलांसिगोन नामा पेलेस्टाइन आरो इजराइला? गंसे मस्जिदनि थाखायनो जादोंमोन इजराइल आरो हामासनि गेजेराव दावहा। जोबथायाव थावरिनो हायैनि हामास उदखारिफ्रा इजराइलनि खानानै दोननाय सुबुंफोरखौ हगारनानै होनायनि खोथा होबाय। नाथाय इजराइला हामास उदखारिफोरखौ फोजोबस्राङागौमानि हामासनि हेंथायै जुजिलांगोन। इजराइलनि सुबुंफोरखौ हगारनानै होब्लाबो हामासनि हेंथायै गोख्रों गाग्लोबगोन गाजायाव। बे समाव हामासखौ फोजोबस्रांनो नाजानायाव इजराइलनि गोबां रौनिया हानजाफ्रा जिउ गोमानांदों। थेवब्लाबो नाथाय इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुनि गोख्रों बिथोन, जेब्लासिम गाजानि हामास उदखारिफोरखौ फोजोबस्राङा अब्लासिम बे दावहाया जोबनाय नङा होनना गोख्रों हुमखि। बे समाव इजराइल आरो हामास उदखारिफोरनि गेजेराव जानाय दावहाया 20 सानाव आगान होनोसै। नाथाय दासिमबो बम बारुदनि गाग्लोबनाय, बम बारुदनि मोनामनाया जोबाखै। हर सान गाजायाव इजराइलनि रौनिया हानजाया हामासखौ फोजोबस्रांनो बेंना लागासिनो दं। थावरिनो हायाखै उदखारि हामासआ। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।